हेलो एभ्रिवान दिनै बिराद गोबावनि उनावसो आङो भिडिअखौ होनो मोनबाय आरोना समानो जाला ओमफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोननो एसे देखायलांनोसै आरो आङो दिनै 2024 अक्ट'बरनि 29 खालार ओमफ्राय बारायाबो मंगलबारमोन आरो आंखौ दायो हस्पिटालाव लाबोबाय आरोना फुंनि 9टा बे टाइमाव फैदों आरो आङो हस्पिटालाव ओमफ्राय इसोरनि अननायाव मोजाङैनो हामबाय जोंहा बेबी मोनबाय आरोना नर्मेलैनो मोजाङैनो हामबाय 9टायाव थाङै बिदिनो थाब सहैखायो नालाय जोंना खाथियाव दायो जोङो उदालगुरि सिभिल हस्पिटालाव दङ आरोना आंखौ 9टासोआव लाबोदों ओमफ्राय 9:46आवनो मोजाङै हामबाय आरोना दसे बिदिनो नेनानै ओमफ्राय हनै जोंहा आइया बामगासिनो जोंहानि बेबिखौ ओमफ्राय बेबिखौबो आङो देखायनोसै आरो नोंसिनो नै जोंना बेबिया बेबी गार्ल मोनबाय जोंहा ओमफ्राय आङो बिराद मोजां मोनदों आरोना एसे गोबावनि उनाव दिनै जाफुंमारबाय आरो एसे खस्थ'यै बे 9 मासाव खम खस्थ' दुखुयैनो थांबाय बिदिनो देहायाबो हाया मोनो आरो जानो लोंनो बिराद खस्थ' मोनबाय आरो ओमफ्राय नै बेबिया उन्दुनानै दङ दायो आंहाबो देहाया बिदिनो खस्थ' मोनो नालाय उन्दुनानै दङ आरोना दायो नोंसोरो नायलांबाय थादो आङो बिदिनो देखायलांबाय थानोसै आरो मोजां मोनोबा जोबजासिम नायबानो जाबाय जोङो मा खालामनायमोन बेखौ नोंथांमोननो आङो देखायलांबाय थागोन आरो भिडिअनि गेजेरजों जाहाथे जोंबो उनाव नायनो मोननाय बायदि आरोना जोंनि बेबिखौ उनाव देखायनो मोननाय बायदिनो दायो नै सिखारनानै गाबबायसो गोदान नालाय आंहाबो बारा रोंलायलाङा आरो ओरै सानायजों सिखारनोबो हाया नालाय उन्दुनानै थाबाय थानांगौ जायो सप्तासेसोआ बिराद खस्थ' मोनदों गोजां बोथोरबोमोन नालाय दायो नै जोंहानि बेबिखौ बिमायं गिदिर आंनियावबो गिदिर आरो दांनायगासिनोथार ओमफ्राय बिदिनो बायदिसिना रायलायदोंमोन आरो जोङो ओमफ्राय दसे उनाव आंनि हासबेन्डनि बिनानाव फैलायबाय आरो नै बिनानावा जोंना गस्ला गानहोगासिनो आरो बेबिखौहाय गोजाङो नालाय बिसोरबो जोङो ड्रेसखौ गानहोथ'वाखैमोन बिमानैयानो फार्स्ट गानहोफैजेनबाय आरो गस्लाफोरखौ आङो साफा सुनानै लाजोबखादोंमोन फारसेनिफ्रायनो जगार दंजोबखायोमोन आरो आंनाव जेबो मोनसेबो बाखि थायाखै आङो साफा जगार लाजोबदों मालाय बायदि बावलांनाय लांलाय लाबोलाय बिदि जेबो डिस्टार्ब जायासै आरो बेबिखौबो मोजाङैनो नर्मेलैनो हामबाय आरो थाब थांनानै जोङो मालायनि बायदि नेबाय थानाङाखै आङो गोराखासोमोन थांनाय समावबो बिदिनो सानायखौ थाल मोननानैनो आङो खिथानानै थांखादों आरोना ओमफ्राय मोनबायबो आरो डाक्टारबो लोगो मोनबावाखैसोमोन रावबो डाक्टारफोर गैयामोन आरोना फुङाव बिदिनो 10टा जाबासो फैयो नालाय बिसोरो आरो मालाबा थायो 10टा नङाबाबो नाथाय रावबो गैयामोन आरो नार्सफोरानो आंखौ नायजोबदों आरो बिसोरजोंनो हामजोबदों जेबो सेलेनबो होआखै आंखौ जेबो गैया सेलेन आखायावबो आङो गोराखासोमोन मानसियाबो जेबो दुरबल नंखाया नालाय बेबियाबो जोंना हेल्दिखासो आरो नै दायो बिफाया मालाय लागासिनो बेबिखौ ओमफ्राय फन रायलायदोंमोन सोरजों रायलायामोनथाय बावलायलांबाय आं एफा गोबाव जाबायना दायो ओमफ्राय जोंहा दायो बेबिया देरबायानो आरो 9 मान्थ कमप्लिट जाबाय आरोना दायो देरबायानो होनजायो होमबाबो दाबो बहुद दंबावो आरो खस्थ' मोनो बिरादनो उन्दै मानसि लानांगौआ बिराद खस्थ' जायो न'खरावबो आं हारसिं नालाय जोंना रावबो गैया बेयाव बिखुनजोबो गैया आरो बिफाफोरखौथ' बहा मोनबाय थानो आरोना खामानि मावनांगौ जायो बाहेरायाव थाङाबा आरो जोङो बिसोर खामानि मावहैयाबा माखौ जानो जायोना न'आवबो लाखिबाय थाजाया फिसाखौ आङो बिदिनो सानसे हारसिंनो लानांगौ जायो आरो बिदिनो खस्थ' मस्थ'यैनो बारबोबाय बे माखासे दिनाबो मोजाङै बारलांथोंसै जोंहा नै गिफ्ट मोनदों हस्पिटालनिफ्राय मा दङथाय नायनोसै गोदान जाबायसो दा दंबो मोजाङै जानोसै
नायनो लुबैथारबाय नै दानाबा मा बुस्थु जाखो एसे गोथां जाग्राना संनांगौ खुर मेथाइ एसे खेबहरब्रा आंखौ मैयाना बेनो मानसिफोरा जाखांबाय मालाय बेहा दिनै सायुनि बिमायानो माबा माबि नायदों नालाय नायथारा न'आव आमुल गाइखेरानो गामिनावसो लांदों जोंहा साहा लोंहैयो आमुल गाइखेरानो गामिनो मोनजाफैनो फोरमायथायखौबो पहा बिटुजि jangan bisa ada box segi box lah aku tuh cuma punya di box lah dalam mula terus kata deh itu di dalam ada mula lo mau mula itu pakai macamnya dia mari ini tali bornya langsung lah berarti mami ko nanya jangan kamera jadi dulu Mama, kamera itu juga video lama di kamera nih baru tuh. Mamia जोंना Mamia nih लोगोफोरnya nih ayo hai kan mama nih लोगोफोरखौ hai आंबो फैगासिनो दं kan vlogआवहाय सोदो Mencuri dari kartu saya kan आंबो फैगासिनो दं kan mami nih लोगोफोरखौ आंबो फैगासिनो दङ vlogआव आंबो गोदान चेनेल खुलिनोसै लोगोफोर आंनिखौबो साबसक्राइब खालामना होदो मामिनो हाय ना बुंदो रोंथ'आ उन्दुबायसो माथो होनलाय मामि उन्दुबायसो माथो होनलाय दसेनो बायदों माथो होनलाय उन्दुनाय बायदि थाब्लादों माथो होनलाय उन्दुनाय बायदि थाब्लादों माथो होनलाय थांबा लांफासैब्रा जाग्रासो दासो माखासे ने माखौ नायदावबाय थाखो देंखोराय नायदावबाय थानायखौ जि मैला खाखो ज' बैयाव मैला सिथ्ला जेबो मानजानो सिखिलायलायदों खनसिन सार्स होफैदों आरो नोंखौ मिनिखादों आं नायदावबाय थादों माला हामनायनो सोरनाबा जि मोले
हनै बिमायंआ फन रायलायबाय थादों आरो जोङो हरथाम थानांदों आरोना 29, 30, 31 ओमफ्राय 1 थारिखाव न'आव थांनो मोनसिगोन आरो आङो फुङावनो सिखारबाय आरो नै ओमफ्राय बिफा फिसा उन्दुगासिनो बिस्राबो ओमफ्राय ओइथिं आब'आबो मेगन मोदै जाबायना उन्दुनानै दङ आरो हरसे थादों आरो आइया ओमफ्राय न'आवबो बे समाव माबा कालि फुजा जाना होदोंमोन ग्रोबनो थांनांगौ जाबाय आइया थानो मोनासै ओमफ्राय आब'आबो सोलाबामोन बिराद खामानि थायो फिसाजोबो दङ नालाय ओमफ्राय आब'आ हरनै थानांबाय आरो नै जि मोजां उन्दुगासिनो बिफा फिसानो आङो फुङावनो सिखारदों बिदिनो बिराद सायोमोन सिलानिया ओमफ्राय सानानै उन्दुनो हाया बिराद खस्थ' मोनदों नै साहा लोंदों जोंहा लोंखांबाय फिथा जादोंमोन आंनिखौ एसे रखम 나이든 안 두든 사번 하번 내 사번 나와 뭐야 아, 또 사번 하고 다요 mana video konten aja deh cek saya semua mau bilang mau bilang guys cek sama iPhone di sini menang mana namanya ku ya ini lagi manusia ay deh habis sebelah sini nih ke bawah ya kurang kali semua orang teman-teman ya 미국은 뭐 괜찮은 맘이네. 다들 맘이네. 고족하기도 하시니. 어디랑 가봐봐요. 맘이네. 근데 맘씨. 빨리 장작 집어넣으려고 그러지 않아. 주동식 그러는 말. 네, 피자 짜증 난다. Di tapi nana lain sama itu kalau dulu mana Honda ini di mana ini nanti seperti lain kemana aku langsung dong aku udah sok sudah aku namanya sok sudah sih ada ini chip kurang apa ya tuh aku tuh chip kurang 장수면 말래 당시겠네 많이 당는 거야 न'आव थांनो मोनसिगोन न'आव थांनो मोनसिगोन होननानै थफ्ला जुगासिनो मालाय जुखांबाय आरो खुसि जागासिनो दं मालाय न'आव थांनो सानाय सुनायाबो गैलायलायला न'आव थांनो मोनसिगोन होननायखाय जोंनि मामिनि नामखौ मामिनि नामा मामोन ayo mami sana mami Sayugi ne mami ne Sayugi shining star born with love ne जोंथि हाथरखिनो ओमफ्राय अननायजों जोनोम जानाय ने मामि ने अननायजों फैनाय ने मामि बिमायालाय माबायदि खालामगोन गावबादि देलाय मांग्रि खालामगोन ना लेखा फरायनो गोरों खालामगोन लेखा गोरों खालामगोन आरो मा देलाय मांग्रि मा बबे देलायदों ने
जोंना देलायनासो फैखानांगौ ने समायनाखासो एसे फुङावनो मोजां नुखायो मामिया उन्दुदोंसो मामिया उन्दुदोंसो बिमाया गरमबाबो माने जों थांनोसै हस्पिटालनिफ्राय खेबनाङा फट'खौबो खेब आबुंखौ मोजां मोनो नंनायाबो जेबो नंला बांसिन मोजां मोनो दिनै जोङो आइमोननाव फैबाय आरो नभेम्बरनि 1 तारिख हनै बिब' गिदिरा बामगासिनो आंहा रावबो गैया नालाय बिहाव बिखुनजोबो नायनो दाथ' संनो खावनोबो हाया बिराद खस्थ' मोनो नर्मेलबाबो सिजारिंबाबो खस्थ'आनो मोनखायो आरोना ओमफ्राय बुंनो थाङोबा नर्मेला बिराद खस्थ' मोनसिनो आरो ओमफ्राय थाबबो हामो ओमफ्राय दायो हनै बिब' गिदिरा बामदोंमोन बिमायंनो होबाय बामनो लुगैथारबायनो दिनै जमा फैनानै बिदिनो साहा लोंलायबाय आरो ओमफ्राय नै बे आब' उन्दैनि फिसाजो नैबे बामनायनि खुसिथार आरो आगै मोननायखाय आगै नायनो होननानै जि फैनो हाखु दाखु दावराव जाहरगासिनोमोन बिमाया लाबोथारनांबाय सम मोनथारा बेहाबो हारसिं नालाय खामानिया होमबाबो दसे सम मोननायावनो फैथारबाय आरो आब'आबो जों दायो नै साहा लोंनो नागिरदों आब' गिदिरा साहाखौ फुदुंनानै लाबोबाय ओमफ्राय जोंहा आराम लोंनोसैलाय आरो भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम आङो जेबो बुंथ'ला लोगोफोर आङो खिन्थानांगौ बुंनांगौफोरखौ बुंजोबखाबायानो आरो सिगाङावनो उनाव जाहाथे जोंबो नायनानै गोसोआव थायो बावा बेफोरबायदि मोजां समखौ मोजां दिनखौ होननानै आङो मेम'रिसनि थाखाय हगारनाय जाबाय आरो उनाव फिसाफ्राबो देरहैबा जाहाथे नुफिनो आरोना बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय रावबो गाज्रि मोननाङा आरो गाज्रि कमेन्ट खालामनाङा दे सनाफोर बयबो बोर सारस्रि हरबानो जाबाय आंनि फिसानो आरो आंनि न'खराव जाहाथे अराय सम सुख सान्थि बे फिसाजोखौ मोजाङै फेदेरनो फोलावनो खांलांनो जाहोनो हायो लोगोफोर एसेनोसै जोबोर साबायखर थाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर